नंखाय बाखाय फोरमान बिलाइ, एसटिनि नंखाय फोरमान बिलाइ लानानै बिथाङा दिनै एमपि जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि गन्थं हानायमोन। सिआइडिनि रिपर्ट मथे, सासे सिआइडि अफिसारा जादुराम मालाकार बिथांनि रिपर्ट मथे मोनथामसो जिनिसखौ लानानै बे नब' कुमार सरनियानि सायाव तदन्त खालामदों आरो बे तदन्तआ खोब महत्वपुर्न, इन्टारेस्टिं। आं बिथां बे एलिगेसनफोरखौ मोनथाम मोनब्रैसो पइन्टआवहाय बिथा खालामनानै होनाय जादों। बेनो जाहैबाय, एक नाम्बारावहाय बिथांनि सिआइडिनि तदन्तआ, जादुराम मालाकारनि सिआइडिनि तदन्तआ आदा जनकलाल बसुमतारीनि पिआइएल होनायखौ बेस खालामनानै, बे जाहैबाय एनसेस्टार्स केस्ट स्टेटास, जे नब' कुमार सरनिया अर्थात सरनिया कमिउनिटिया बिथांमोना आजै आजौआ बिथांमोननि निथि रिथि, धोरोमनि नियम, बायदि बायदिनि नियमफ्रा, मेथाइ दामनाय देनायनि नियमफ्रा जे बर' कसारिनि लाइनाव एसटि प्लेन नंना नङा। आरो दुइ नाम्बारा जाबाय लेगेसि डाटा भेरिफिकेसन। एनआरसिनि लेगेसि डाटा भेरिफिकेसनखौबो लानानै बिथांनि सायाव बे तदन्त खालामनाय जादोंमोन। आरो थिन नाम्बारा जाहैबाय हानि, जे बिथांनि हानि डकुमेन्टफोराव बर' कासारिनि लाइनाव एसटि प्लेननि नंना नङा, बेखौ लानानै बे सिआइडि रिपर्ट तदन्त खालामनाय जादोंमोन जादुराम मालाकारा। बिनि उनावहाय सारि नाम्बारा जायो admission report in educational institution। बिथाङा बिथांनि स्कुल फरायनाय, कलेज फरायनायाव थांनानै नायबाय जे बिथाङा एसटि नंना नङा। दा बे गासै मोनब्रै जे तदन्त नायबिजिरनाय, बे जादुराम मालाकार सिआइडिनि नायबिजिरनायाव बिथाङा ओरैबायदि मोनबाय जे बिथाङा धोरोमनि निथि रिथि, कालसारनि बायदि बायदि, जानाय लोंनाय, एम्फौ एनला, गारजा खेराइ, हाबा हुखा होनायावबो खुनु बेलायाव बिथाङा एसटिनि लाइनाव नङा, बर' कासारिफोरनि हुदाजों खालामाखै। आरो दुइ নম্बराव जाहैबाय बिथांनि एनआरसि लेगेसियाबो बिथाङा बर' कसारिनि लाइनाव नङा, सोरबा हुरु कचफोरनि लाइनावसो, अर्थात बिथाङा सासे एसामिससो, हयथ' आदार बेकवार्ड क्लासनि जानांगौ। दाना तिनि नाम्बारा जाहैबाय मा होनो बिथांनि माबेलाय हानि डकुमेन्टस। दा हानि डकुमेन्टसफोरखौ नायबिजिरबाय, बिथाङा खुनु फुद कसारि, जेरेखम जोंहा दैमारि दा वाटार फक, दैनि बंस', मोसाहारि दा टाइगार फक, नार्जारि जुट फक, आरो बेबायदिनो बसुमतारी हानि बंस', हानि फिसा। दा बे लाइनावबो बिथाङा खुनु पयधे एसटि प्लेन नङा। आरो जोबनायाव बिथांनि इडुकेसनेल बायदि बायदि डकुमेन्टसफोरखौ नायबाय, स्कुल कलेजाव थांबाय, बिथाङा मालाबाबो बै नार्जारि, बसुमतारी बायदि बायदि लिरनाय नङा, बिथाङा माब्लाबा डेका, माब्लाबा दासो। दा बे आसामनि सिआइडिनि रिपर्ट मथे बिराद क्लियार जाबाय जे, साफा क्रिस्टाल क्लियार जाबाय जे बिथाङा मालाबाबो एसटि नङा आरो बर' कसारिनि लाइनाव एसटि प्लेन नङा। दा बे गासैबो तदन्त मथे जोङो मिथिनो मोनबाय, दाखालि हाइकर्टनि अर्डारा होनबाय जे बे गासैबो नायबिजिरनायखौ लानानै, बे गासैबो फोरमानखौ लानानै जे नब' कुमार सरनिया बिथाङा अर्थात सरनिया कमिउनिटिया एसटि नंला आरो बेखौ जोङो कर्टनिफ्राय केन्सेल खालामनाय जाबाय, बे अर्डारा बे एफेक्ट नंलिया। दा बे हिसाबै दिनै जोङो नुबाय जे नब' कुमार सरनिया बे बिथाङा भुवा सार्टिफिकेट लानानैसो एमपि जादोंमोन आरो बिथाङा दिनैनि दिनाव एसटि नंला। बेलायाव आङो बेखौनो होनांगोन गले गले, नंगौ, बृहद बे मोनसे बर' जाथिनिनो दावहामोन। आरो बे ओरैबायदि जे मोनसे एसे गेदेर आसामाव ट्राइबेलफोरनि मादाव देरसिन मोनसे ट्राइबेल कमिउनिटि, बर' कमिउनिटिनि एगेन्स्टै बिथाङा दावखाया दावराय जानो नागिरनाय। बिथाङा एसटि बर'आनो नङा, कसारि एसटियानो नङा, थेवब्लाबो बिथाङा बोरैबा बोरैबि नंखाय बाखाय फोरमान बिलाइ, एसटिनि नंखाय फोरमान बिलाइ लानानै बिथाङा दिनै एमपि जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि गन्थं हानायमोन। दा बे गन्थं हानायाव गमामायैनो जोंनि मोनफ्रोम बर' आफादफोरा दले बले फैनानै बिथांनि एगेन्स्टै पिआइएल होनांगौमोन। नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे टिम, जनजाति सुरक्षा मन्स, आदा जनकलाल बसुमतारीनि दैदेननायाव, आदा दावरिब देख्रेबमोननि दैदेननायाव, प्रकाश इस्लारिमोननि दैदेननायाव, दा बे आनएमप्लयड इयुथनि दैदेननायाव, खालबारि आनएमप्लयड इयुथनि दैदेननायावहाय दिनै बे जाफुंसारदों। दा बेखायनो आङो बुंनोसो सानदों जे जोंनि बर' कमिउनिटिफ्रा, बर'फ्रा जेरावखि थाया मानो, स्कुल, कलेज, इउनिभारसिटि मोनफ्रोमबो बेक्तिगत जोङो फैनानै बिथांमोनखौहाय मान बावनांगोन, बिथांमोननो आर'नाइ होनांगोन। दा जोंनि गभ कलेजफ्रा सात्र सन्थाफ्रा, स्टुडेन्ट बडिया बिथांमोनखौ बेबायदिनो मिटिं खालामनानै लेंहरनानै बिथांमोननो मान बावनांगोन, बिथांमोनखौ जोङो रेकगनाइस खालामनांगोन, बिथांमोनखौ जोङो एनकारेज खालामनांगोन जे नोंथांमोननि नाजानायाव दिनै गिलु बालु बे बर' जाथिया मोनसे गाज्रि, मोनसे गोसोम जारिमिनाव लिरजानायखौ नोंथांमोना दिनै गमामायैनो देरहाबाय। बयबो गोसो बायबायमोन, हानाय नङा, जानाय नङा होननानै, नाथाय जोबथारनायाव बिथांमोना सैथोखौ हमथानानै बे दावहा नांनायाव बिथांमोना दिनै देरहासार जाबाय। आदा जनकलाल बसुमतारी, आदा दावराव देख्रेब नार्जारि, आदा प्रकाश इस्लारि आरो खालबारि इयुथ, आङो बिथांमोनखौहाय दिनै बाख्नायनो सानदों। आरो बे मुहुर्थ'आवहाय आङो मैया दाखालिसो हस्पिटालाव थांनानै नायदों, आदा दावराव देख्रेबा रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव गोग्लैसोनानै दङ। आं खोनानाय बायदि बिथांमोना जोंनि पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफोरा रावबो नायफैयाखै। दा खोब बियो दुखुनांथाव, बिथाङा बे अबस्थायाव दङ। दिनै जोंनि बर'फ्रा बयबो फैनानै बिथांमोनखौ थुलुंगा होनांगोन, एनकारेज होनांगोन। आरो फैबाय थानाय समावहाय बिथांमोना जोंनि मोनसे दैखोन्थि जाबाय जे नंगौ, खैफोदाव आफोदाव जोङो गसंनांगोन, सैथोखौ मिथिबायब्ला जोङो माबानो नाङा, एरायनो नाङा, जोङो जेननायखौ मानिनानै लानो नाङा गोरलैयैनो। दा बे देरहासारनाया गमामायैनो आदा जनकलाल बसुमतारीनि टिमखौ आङो बाख्नायदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।